Hello guys, welcome back to my YouTube channel. नै दिनै आं बहा थांनो ओंखारदों। आं दिनै क'क्राझाराव जाबाय थानाय दुरान काप फुटबल गेमखौ नायनो थांनो ओंखारदों। आं दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन आरोना, थांफेराखैमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आंजों लोगोसे दिनैनि फुटबल गेमखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना दा आंखौ नायलांबाय थादो। नै दा मोनफैबाय। गारिनि होंगो दोंगो। आं दा थांनोसै, नोंथांमोननो मोनहैनानै आङो भिडिअखौ देखायनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। मानसिफोराबो जा होंगो दोंगो लाइनसो जालायनांदों। बेसेबा जों मेला। जायखिजाया दहायनो मोनफैदों, ओमफ्राय दा ओंखाम आरि संखांबाय माखांबाय फ्रेस जानानै दा ओंखाम जानोसो टाइम जाबाय आरोना। गेमा जोबथ'यैयावनो मा होनो जोंना बड'लेण्ड एफसिया 5 मिनिटावनो 5 मिनिटावनो गल सोसनदों। ओमफ्राय मानसिफोरा मुड अफ जाहरदों। बेनि उनावहाय बिदिनो जों नायबाय, बेनिफ्राय आरोबाव लास्टाव आरो गल सोसनजाबावदों। बेनि उनावनो जोङो गलनिफ्राय ओंखारबोदों आरो टाइमबो जाखांबायमोन, मोना जाबाय नालाय नायजोबासै फैबाय। ओमफ्राय बेनि उनाव मा जानाय बेखौ मिथिया। जायखिजाया इण्डियान आर्मिजों बड'लेण्ड एफसिजों गेमा जादोंमोन। ओमफ्राय इण्डियान आर्मिया देरहाबाय आरो गेमावथ' जेननाय देरहानाय गासिबो थाखायो, जेबो सानाखै। ओमफ्राय दिनै आङो ओंख्रि संनो बानायनानै आं दिनै माजों ओंखाम जागोन नोंथांमोना नायबानो जाबाय। मानोना आं ओंख्रि संनो बादों, माने आंनाव मैगं गैखाया। आं माने गाबोन फुङावनो बेनिफ्राय गायब जागोन नालाय दालिल' दंखायो। ओमफ्राय बेखौबो जानो बानानै सङासै। ओमफ्राय आं माजों ओंखाम जागोन नोंथांमोना बेखौ देखायनो नागिरदों।
आंना दिनैनि मेनुआ इयो ओंखाम संख्रै ओमफ्राय नै आलु बाथोन नारजि बाथोन बुद सोमनाय नारें खारजि दिनै हराव आं बेजों जानोसै अके होमबा गाइस बाय बाय गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन